Hello guys, welcome back my YouTube channel. Ang dini nोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल घन्टाखौबो दाबायना हो। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस। बिना बाजदिके Guys, बे भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे खोथा बुंनो सानो गाइस। बे भिडिअखौ only entertainनि थाखायल' बानायनाय जादों। बेहाय रावखौबो दुखु होनो थाखाय बानायनाय जायाखै। अब्ला भिडिअखौ नायबाय थादो गाइस। आं मोनसे खोथा बुंनो सानो आरोना, मास्टारफोरनि नामफोरखौ बेफोरबायदि मानसियानो गाज्रि खालामजोब्बाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायना लालाय गाइस। अरे यार अबे गामिनि गुन्दा मास्टार ये साला बिबाजै बुदों बिथाङा साला बेनि जगारा बोरैबासो जादोंमोन खोमा। नै नों इंलिश रोङा जाम्बि नोंनि फिसाजोआ मा इंलिश होनदों नों बेखौ मिथियाखै मास्टारा बिजायो मास्टारा बिदि नोंनि लोगोखौ Oh my god wow फुलाव दखाननि आंनि बिमाया नायनांगौ नोंनि लोगोखौ नै मानो आंनि बिमाखौ लोगो नायनो जाम्बि तो यार खोथाया बेनो मारमोन गाइस। बिथाङा जगारानो बोरैबा जामारदोंमोन। आसलथे बेनो सोर मास्टार साख्रि होनाय गाइस। साला बिथाङा जौ लोंनासो फोरोंहैयो खोमा स्कुलाव थांबाबो सात्रफोरनो। साला बे सासे मास्टार जालायलायनानै बियो बुजायनो हायो। गावासो बिदिबालाय सात्रफोरखौ मा फोरोंगोन आरो मा बुजायगोन बियो। बुजायनो रोङाथ' र'। साला आरो बिबाजैनि बिमाखौलाय मानोथो नायनो लेंहरखो? ना गिदिरद्राय जाबाय नोंना? नाय नोंथां खोनासं, नोंना गिदिरद्राय जादोंबा जादों। मा होनो बैसागु फांसन जायोना, बे फांसनाव नोंथाङा मा होनो स्टेजआव हाबनानै ओरै बोलानानै देखायबानो जाबाय। गासिबो नुजोबगोन बेहाय, सासेल' नुवा गासिबो। तो यार लोगोफोर बेखौ दोनथ'दोलाय, दानिया फैदोलाय नेक्स्ट भिडिअ। मुलिना थैना दोङो नै हौवानि थाखाय जादों नै हौवानि थाखाय जादों नै हौवा नांगौनो हौवा नांसिगौनो नै मानसिया बेनो हौवा नांगौनो। तो यार बे सिख्लाया सासे सेंग्रानि थाखाय मुलि जानानै थैनो नागिरदों। आजिखालिनि सिख्लाफ्रा आसलथे मा जालांखो, सासे सेंग्रानि थाखायनो मुलि जानानै थैनो नागिरनाय साला। नाय बिनानाव खोनासं, बे बुहुमाव जोबोद सेंग्राफोर दं, बहुद समायना सेंग्रा दं। बे सासेनि थाखायनो नोंहा जिउ बावनो बेहाय जेबो गोनांथि गैया। गोसोखौ हमथा, बिनिफ्राय साबसिन सेंग्रा मोनगोन। बे सेंग्रानि थाखाय थैबाथ' थैबाय, नाथाय बे सेंग्राया नोंखौ जेबो पात्ता लानाय नङा। नों थैबाय नों थैलांबाय, नाथाय नों जेबो गैला आरोना बिनि गोसोआव। अब्ला मानि थाखाय थैनो? तो यार गाइस खोनासं, बे भिडिअआव मा सेंग्राजों ब्रेकआप जानायनि ना मानायनि आं मिथिया आरोना। बेवहाय आंहा माबाफोर गोरोन्थि जाबोदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरोना बुंनाया। दानिया फैदोलाय गाइस नेक्स्ट भिडिअआव। आरे सिख्ला खोनासं, बारा सोमावनाङासो, नङाबा आजिखालिनि सेंग्राफोरखौ मिथिखादों दा। गरम गोजासो। आसलथे आजिखालिनि सिख्लाफ्रा मा जालांजोबखो गाइस। सानफ्रामबो खिथु सोमावनाय भिडिअल' नुयो आं। सानफ्रामबो इउटुबाव स्क्रल खालामबानो खिथु सोमावनायासो सिगां नुजाफैयो आंनाव गाइस। मालाबा र' सोरजोंबा भिडिअ खालामबाय थानायाव नुनायाव ट्रोपसो नाजाबासो गम मोनगोन। तो यार गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै। भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल घन्टाखौबो दाबायनो। अब्ला लोगो मोनसिनला गोदान भिडिअ। बाय बाय।